जों अम्पि कन्स्टिटुवेन्सिनि इंगै फाइखा ते डिभिजनाल जों जत्तनो अरक रोंजाक समाज सेवक ते आईपीएफटी पार्टी जों जत्तनो अरक रोंनाय दिनै नाइसिं गामि बा अरनि शरणार्थिनो जों सुबाना हनै जों फाइमानि दिनै खाव खावजाक माने बागै जों बर' सुबानानि जों फाइले जाखा जों अर सुबा फाइखा जों टोटेलि 22 कुइन्टेल जों माइरं तबखा अरनि बिसिंगो खकलु बस्ता कायसा सिनि अर तंगो माने बागै बरनि थानिखौ जों तैबो सुबानानि मुसुक माने हाइफानो जरा क्रिखा माने बागै जे जरा तंग माने बिसिंतियो जे जों मानसा जों बन तबुरि फाइखा जनन कयमुंता केन्द्र सयबा जोंनि कयमुं अबनो अंनाय जे बरक तो मिजोरामनि फाइमानि मिजोरामाव तंनाय तो बरक तो बांलादेशी बरक या मिजोरामबो कायसा इन्डियानि एकटा पार्ट बरक बाहायनि कायसा इंडिया जे अर त्रिपुरागो तंमनि बबो कायसा बांलादेशनि आबो कायसा इंडियानि पार्ट बनि बागै जारा मिजोरामनि ताबक त्रिपुरागो अर फाइ तंनाय बरक न केन्द्रनि सरकार जोंनि कयमुं तै शहर अबनो अंनाय जे बरक न जे कुनो कायसा लामा सल्युशन फाइनि बांगै जों केन्द्र सरकार कय याखेबा बरक न अरन तांग थांदे याखेबा अर परमानेंट सेटलमेंट फाइनि बांगै जों केन्द्र सरकारनो कय भाई के कलेक्शन अ जों कलेक्शन फाइमानि कांके जोंनि बाजार कमिटि दं बाजार कमिटि को जतन सुबाखा पाहाड़ी बांगाली जतन मिलिगि सुबा लायखा तै जोंनि बर' जे मानसा जानि जार याक तंसाक जे खा गोनां रक खा yok नाय रक जे मुसुक नाय रक अर खा दुख नांगै तंनाय रक मुक्ति क्लाय तंनाय रक बरक जे मानसा सुबा लायखा अबने बिसिंतै जोंनि अर जों 22 कुइन्टेल जों बरनो बायन सुबा फाइजामा जोंनि अर कांचनपुर एरिया ब्लक जे खाइमानि बर'बा संजे रुबल खाइमानि अर जे आलु खाइमानि बेलेग खान बखा बाङै हुमाले बफ्रक्सा बर'फ्रक्सा ह्यूमन बीइंग बरक मुनि सङै तासारा भारतबर्षनि गणतन्त्र बर' सिटिजेन्स अफ इंडिया बर' कायसा भारतबर्ष नागरिक ngै बनि अधिकार बनि राइट दं वानसु नायहाखला अरे जे राइट अधिकार न चुं लुगलिया गाजै बर' बाहायनो आनि जे मते अरे जे बर' बसंरक बर' थाङै तंनानै बाङै बानचै तंनानै बाङै बर'नि दाबि बर'नि मानथाय रनि नांनाय केन्द्र सरकार এবং त्रिपुरा सरकार बनो वानसगै दाइति दाबि न बर'नि एसनसुनो खुला खायगलाय जत्त निसाय बर'नि बेटारनाय बेलाय हामनाय